Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनसिम फिनखेबसेबाव गासैखौबो बरायलायबाय लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर आरआरबी इन्डियान रेलवेनिफ्राय गोदान साख्रिनि भेकेन्सि जोंहा ओंखारना फैलायबाय दे लोगोफोर दा बेनो जाहैबाय नोंथांमोननि आन्डार ग्रेजुवेट जायफोराहाय ग्रेजुवेट जायाखै नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना आन्डार ग्रेजुवेटआवनो दंथ'यो दा नोंथांनि थाखाय गोदान साख्रिनि भेकेन्सि गोबां बुरजा ओंखारना फैदों दे लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोना बे आरआरबीनि अफिसियेल टेराव फैबानो जाबाय दा जोंहा पस्टआहाय आलदा आलदा रोखोमनि ओंखारना फैदों डिपार्टमेन्ट वाइज लोगोफोर दा बेवहाय जोंहा जुनियर इन्जिनियार्स डिपर्ट मेटेरियल्स सुपारिनटेन्डेन्ट केमिकेल एन्ड मेटालर्जिकेल एसिस्टेन्ट बेनि दं पस्टआ बेनिफ्राय जोंहा दंबावो लोगोफोर नन टेक्निकेल पस्टनि दङ दे लोगोफोर आन्डार ग्रेजुवेटफोरनि दा जोंहा दाख्लै बावैसो ओंखारदोंमोन लोगोफोर टेक्निकेल पस्टनि दा बे जोंहा टेक्निकेल पस्टनिया नोंथांमोना एप्लाइ खालामखांबाय जानांगौ लोगोफोर दा बेवहाय जोङो गिबियाव नायग्रोगोन लोगोफोर नैबे जुनियर इन्जिनियार्स डिपर्ट मेटेरियल्स सुपारिनटेन्डेन्ट बेनिखौहाय दा बेवहाय नायनो थाखाय नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय दा नैबे नटिसआ जाहैबाय दै लोगोफोरनाय नटिसआ बेनो दा टटेल भेकेन्सिया बेवहाय दङ 2569 जन दं दै लोगोफोर अल इन्डिया बेनिफ्राय नोंथांमोननि स्किल पेपरखौहाय नोंथांमोना नायनो हागोन 18 इयार्सनिफ्राय नोंथांमोना 33 इयार्ससिमल' एलिजिबल जागोन होननानै बुंखादों बेवहाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोनाहाय जायफ्रा आन्डार ग्रेजुवेट नोंथांमोना एलिजिबल जागोन ग्रेजुवेट जायाखैबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिखौहाय जोंनिहाय एसटिपि फोराहाय 33 प्लस 5 इयार्स नोंथांमोना प्लास खालामब्ला 38 इयार्ससिम एलिजिबल जागोन बेनिफ्राय नोंथांमोननि एजआहाय बेसेबां मायथाइनिफ्राय हागोन लोगोफोर नायबानो जाबाय 2008 आव जन्म जानाया हागोन 1993 आव जन्म जानाया हागोन बेबायदि होनदों दे लोगोफोर बेवहाय गाव गावबागाव बेवहाय केटेगरि वाइज राननानै होखादों एससि आरो एसटि फोराहाय 1998 आव जन्म जानायनिफ्राय हागोन दे लोगोफोर एग्जामिनेशन फीसफोर दं दे लोगोफोर 500 रुपीस नोंथांमोना एग्जामिनेशन फीस दानांगोन अल कैंडिडेट्स नङा दे लोगोफोर आदार्स कैंडिडेट्सफोराल' बेनिफ्राय जायफ्रा एससि एसटि एक्स सार्विसमेन पिडब्लिउडि फिमेल ट्रान्सजेंडार माइनरिटिज इकोनॉमिकली बैकवर्ड क्लासेस जायफोरा डिसेबिलिटी पार्सन बिथांमोनाहाय 250 रुपीसल' पेमेन्ट खालामनांगोन अनलाइननिफ्राय खालामनाय समावहाय दे लोगोफोर दा लोगोफोर नोंथांनि एग्जामा मा टाइपनि जागोन जाहैबाय नोंथांमोना बेखौ नायनानै लादों लोगोफोर फार्स्ट टेस्ट कम्पिउटार बेस्ड टेस्ट सीबीटी एग्जाम थागोन ओमफ्राय सेकेन्ड टेस्ट जाबावगोन कम्पिउटार बेस्ड टेस्ट ओमफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेशन बेनिफ्राय लास्टआवहाय मेडिकेल एग्जामिनेशन जागोन दे लोगोफोर दा मा साबजेक्टनिफ्राय फैगोन जाहैबाय सीबीटी फार्स्ट टेस्ट एग्जामावहाय 90 मिनिट्स 1.5 घन्टा टाइम मोनगोन नोंथांमोनाहाय बेवहाय 100 कुइसन फैगोन दे लोगोफोर दा मेथ्सनिफ्राय फैगोन जेनेरेल इंटेलिजेंस एन्ड रिजनिंनिफ्राय फैगोन जेनेरेल एवारनेस जेनेरेल साइन्स बेनिफ्राय थागोन दे लोगोफोर मार्क्सफोरखौ नायदो नोंथांमोनाहाय बेसेबां होदों टटेल 100 मार्क्सनि 90 मिनिट्स टाइम मोनगोन बेवहाय बबे साबजेक्टनिफ्राय बेसेबां मार्क्सनि फैगोन नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर मोजाङै नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना स्टेज 1 सीबीटी एग्जामावहाय पास जायोब्ला बेवहाय होनखादों मिनिमाम परसेंटेज मार्क्सआहा एलिजिबिलिटीआहाय बेसेबांनिफ्राय लागोननो एसटिफोरा जोंहा 25 मार्क्सल' मोननांगोन दे लोगोफोर 25 मार्क्स मोनबानो नोंथांमोना पास जागोन एलिजिबल जागोन बेनिफ्राय सेकेन्ड स्टेज एग्जाम नोंथांमोना होनो मोनगोन बेवहाय नेगेटिभ मार्किंबो दंखायो 1/3 बेवहाय होदों मोनथाम हायाब्ला नोंथांनाव 1 मार्क दाननाय जागोन होनदों ओमफ्राय सेकेन्ड स्टेज एग्जामा मा टाइमनि जागोन 120 मिनिट्स जागोन जाहैबाय दे लोगोफोर बेनिफ्राय 150 कुइसन फैगोन बेनिफ्राय साबजेक्टफोरखौ नायना लादोलाय बेयावबो मा साबजेक्टनिफ्राय फैगोन बबे साबजेक्टनिफ्राय बेसेबां मार्क्स फैगोन टटेल 150 टा कुइसन फैगोन 1 मार्क करिया बेनिफ्राय नोंथांमोननि टाइमा जाहैगोन 120 मिनिट्स बेनिफ्राय नोंथांमोना 25% लानानै पास जायोब्ला नोंथांमोनखौहाय मेडिकेल एग्जामनि थाखाय नोंथांमोनखौ लेंहरनाय जागोन बेवहाय ग्रुप वाइज लेंहरनाय जागोन जाहैबाय बेवहाय मेकानिकेल एन्ड एलाइड इन्जिनियारिंनिखौ आलदा ग्रुप बानायना लेंहरगोन बेनिफ्राय इलेक्ट्रिकेल एन्ड एलाइड इन्जिनियारिंनिखौ आलदा ग्रुप बानायगोन बेनिफ्राय इलेक्ट्रनिक्स एन्ड एलाइड इन्जिनियारिं थांबाय बेनिफ्राय जोंहा दंबावो दे लोगोफोर सिभिल एन्ड एलाइड इन्जिनियारिंनिखौ आलदा ग्रुप बानायनानै बिथांमोनाहाय लेंहरगोन जाहैबाय बेनिफ्राय टेबल
1 2 थागोन जाहैबाय बेनिफ्राय BSc केमिस्ट्रि एन्ड फिजिक्स गोनांनिखौहाय आलदा CMA ग्रुप खालामनानै बिथांमोनाहाय मेडिकेल टेस्ट लानो नोंथांमोनखौहाय लिंहरनाय जागोन जाहैबाय दे लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना मेडिकेलाव पास जायोब्लानो लास्ट टेस्ट नोंथांमोनाव डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामगोन नोंथांमोनाव डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामखांनानै नोंथांमोना क्वालिफाइड जायोब्ला डाइरेक्ट साख्रिखौ मोननो हासिगोन दे लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि डिपार्टमेन्ट वाइज बेवहाय होदों राननानै बेनिफ्राय बबे डिपार्टमेन्टआवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां फरायनो नांगोन बेखौहाय बोखावनो होखादों नै नोंथांमोना बेखौ नायना लादो दै लोगोफोर स्क्रिनशट खालाम नोंथांमोना बेखौ नायना लागाबानो जाबाय बेनिफ्राय जोंहा गुवाहाटि जोनावहाय बेसेबां भेकेन्सि दं नोंथांमोना बेखौ टटेल नायना लागानो जाबाय लोगोफोर नै बेवहाय बेनिफ्राय मा पस्ट दङ बेवहाय मोननैल' पस्ट दंखायो मेकानिकेलनि जुनियर इन्जिनियार डिजाइल इलेक्ट्रिकेल जुनियर इन्जिनियार डिजाइल मेकानिकेल दं दै लोगोफोर दा बेखौ नायना लादो नोंथांमोनाहाय बेनिफ्राय लोगोफोर भिडिअ जोबोर गोलाव जासिगोन जोंहा मोनसे दंबावो लोगोफोर नन टेक्निकेल पस्टनि बेवहाय ग्रेजुवेटफोरनिनो बेबो दा नोंथांमोना बे नटिसखौ नायदोलाय बेखौबो दा बेवहाय जोंहा मोननै साख्रि ओंखारना फैदों टटेल भेकेन्सिया जोंहा बेवहाय दं 3058 टा दं दै लोगोफोर बेवहाय नोंथांमोना 18 बोसोरनिफ्राय लानानै जायफोरा STP फोरावहाय गोलैयो नोंथांमोनाहाय 35 इयार्ससिम एलिजिबल जागोन बेनिफ्राय नै बेसेबां सनाव जन्म जानो हागोन जोंहा SC ST फोराहाय नायना लाबानो जाबाय 1991 आव जन्म जानो हागोन जाहैबाय ओमफ्राय आदार केन्डिडेट्सफोरनिखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय जायफोरा जाय केटेगरियाव गोलैयो बेखौहाय नोंथांमोना नायना लादो लोगोफोर बेयावबो सेम प्रसेस लोगोफोर अनलाइन एप्लाइ फिसा नोंथांमोना होनांगोन स' दायो लोगोफोर फार्स्ट टेस्ट कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जामाहाय मा टाइपनि जागोन 50 टा सरि लोगोफोर 90 मिनिट्सनि टाइम मोनगोन ओमफ्राय साबजेक्टफोरा नायना लादो टटेल 100 टा कुइसन फैगोन दे लोगोफोर बेवहाय नेगेटिभ मार्किं दं 1/3 बेयावबो नोंथांमोनखौ सरलिसआवहाय नोंथांमोनखौ स्टेज 2 नि थाखाय 25% मार्क्स थायोब्लानो ST फोराहाय एलिजिबल जागोन दे लोगोफोर स्टेज 2 एग्जामा नै मा साबजेक्टनिफ्राय फैगोन बेखौ नायदो 90 मिनिट्स बेनिफ्राय साबजेक्टफोरा नै 120 टा कुइसन फैगोन दे लोगोफोर बेवहाय बारा जालायबाय ओमफ्राय बेयावबो नेगेटिभ मार्किंआहाय सेम प्रसेसैनो 1/3 मार्क दं बेवहाय माने मोनथाम हायाव नोंथांनाव 1 मार्क दाननाय जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय स्टेज 2 एग्जामावबो नोंथांमोना एलिजिबल जायोब्ला बेवहाय स्किल टेस्ट लानाय जागोन नोंथांमोनखौहाय बेनि उनाव डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनानै नोंथांमोननो साख्रिखौहाय होनाय जागोन दे लोगोफोर डकुमेन्ट्स भेरिफिकेसनावहाय नै 1:1 बेबायदि लिंहरगोन जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय नै डिपार्टमेन्ट वाइज बेवहाय नोंथांमोननि फरायनाय इडुकेसनेल क्वालिफिकेसना बेसेबां नांगोन नै बेवहाय 12 पास बिदों बेनिफ्राय 10 पासनिबो दङमोनदां लोगोफोर बेवहाय 10 पासनि गैया दे लोगोफोर नायदो नोंथांमोना ओमफ्राय भेकेन्सिफोरखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय जोंनि गुवाहाटि नर्थ जन वाइजनिखौहाय नोंथांमोना बेसेबां भेकेन्सि दं बेखौहाय नायनो हागोन लोगोफोरखौहाय नायनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर टटेल 135 जन बेवहाय जोंहा गुवाहाटि जन वाइजआवहाय पस्टआ दङ ओमफ्राय कमार्शियेल काम टिकेट क्लार्क ओमफ्राय ट्रेन्स क्लार्कनि दै लोगोफोर बेवहाय डिपार्टमेन्टआहाय बेनो लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा आन्डार ग्रेजुवेट नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर दा बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेस लास्ट डेटआहाय जोंहा आन्डार ग्रेजुवेट नन टेक्निकेल पस्टनिहाय नभेम्बरनि 27 आवहाय लास्ट डेट जागोन बेनिफ्राय जायफोराहाय नोंथांमोना जुनियर इन्जिनियार डिपट मेटेरियेल सुपारिनटेन्डेन्ट केमिकेल एन्ड मेटालजिकेल एसिस्टेन्ट बेनिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हादों सानदों नोंथांमोनाहाय 30+ नभेम्बरसिम एप्लाइ खालामनो हागोन दे लोगोफोर दा आं मोननैबो साख्रिनि भेकेन्सिखौहाय नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय आरो माखासे एलिजिबिलिटि इडुकेसनेल क्वालिफिकेसन क्राइटेरियाफोरखौबो आं खिन्थाहरबाय दे लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ हाजासे लोगोफोरजों शेयार खालामदो आरो जोबथारनायाव आंनि मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लायाखै लोगोफोर गोबाङानो नोंथांमोना चेनेलखौ गोदान लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स मोनबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सी यू एगेन बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल